नायनो थागोन गोबावनिफ्राय जों जिरायगासिनो दायो जोङो मोननै प्रेयार खालामगोन पीस फर आवर लैंड जोंनि लैंडआव शान्तिनि थाखाय माने शान्तिनि थाखाय जों जेब्ला आरज खालामगोन बर' हारसा दावहा दाजाथों बर' आदिवासी दावहा दाजाथों बा बर'आनो हिन्दु ख्रिस्टियान ब्रह्म बाथौ दावहा दाजाथों मोनसे शान्तिनि परिबेगा जाथे थायो गुबुन गुबुन डाइभार्सिटी जाब्लाबो मोनसे जाथे शांति परिवेगा थायो अलग अलग जाति होने से भी अलग अलग धर्म का लोग होने से भी अलग अलग आदमी होने से भी बोडोलैंड में शांति होने के लिए हम लोग प्रार्थना करेंगे हिंदू क्रिश्चियन बुद्धिस्ट ऐसा नफरत ना होने के लिए शांति का परिवेग आने के लिए हम लोग प्रार्थना करेंगे हमारा बोडोलैंड के लिए ये नंबर 1 प्रेयर पॉइंट है 2 नंबर में ब्लेसिंग अपॉन आवर पीपल मतलब हमारा बोडोलैंड का लोग आशीषित होने के लिए हम लोग प्रार्थना करेंगे परमेश्वर का आशीष हमारा लोगों का ऊपर में आने के लिए हम लोग प्रार्थना करेंगे जोंनि बड'लेण्डनि थागिबिफोरनि सायाव इसोरनि आशीर्वाद थानायनि थाखाय जों आरज खालामनि सुथुरनि आखाइनिफ्राय गाज्रिनि बोलोनिफ्राय जाहाथे जोंनि बड'लेण्डनि मानसिफोरा जाहाथे उदांस्रि मोनो जों आरज खालामनि बे मोननैखौ लानानै गासैबो मास प्रेयार खालामनि सबै लोग मास प्रेयार करेंगे हालेलुया प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड प्रेज द लर्ड आफा दिनै आरज खालामदों आफा जोंनि लैंडआव शान्तिनि थाखाय आफा दिनै गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोर दंब्लाबो आफा गुबुन गुबुन जातिफोर दंब्लाबो आफा गुबुन गुबुन रोखोमनि थागिबिफोर दंब्लाबो आफा जोंनि बड'लेण्डआव शान्ति थानायनि थाखाय आरज खालामदों आफा एना एनै गैयिनि थाखाय आफा दावराव दावसि गैयिनि थाखाय आफा इसोर धर्मजों धर्म जातिजों जाति हारिजों हारि नांलाय खमलाय गैयिनि थाखाय आरज खालामदों आफा नोंनि शान्तिया जाबाय जोंनि हादराव थायो आफा नोंनि शान्तिया जाबाय जोंनि आफाजों देशआव थायो आफा नोंनि शान्तिया जाबाय आफा गोजोननाया जाबाय जोंनि हादराव थायो प्रभु नों आशीर्वाद खालाम आफा नों ब्लेस खालाम आफा आरज खालामदों जोंनि आफा इसोर हादराव थानाय जोंनि बड'लेण्डआव थानाय गासै जाति माहारिफोरा आफा नोंजों आशीर्वाद खालामजानाय जानांगौ आफा मिथिंगायारि जाथायनिफ्राय पलिटिकेल जाथायनिफ्राय एना एनिनिफ्राय आफा गावस्रालायनायनिफ्राय उदांस्रि जायो आफा आफा दिनै आरज खालामदों आफा प्रभु जोंनि आफा इसोर बड'लेण्डआव थानाय साफ्रोमबो आफा जाति माहारिफोरा गासैबो जाति जनगोष्ठीफोरा आफा इसोर बोर गोनां जायो आफा आशीर्वाद गोनां जायो आफा इसोर हालेलुया आफा दिनै नोंनि दया नोंनि आशीर्वाद नांगौ आफा नोंनि ब्लेसिं नांगौ आफा इसोर जोंनि मानसिफोरनि सायाव नोंनि अनखांनाय आफा जोंनि आफा इसोर सुबुं माहारिनि सायाव आफा जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि आफा इसोर रायजो राजानि सायाव आफा इसोर नोंनि आशीर्वादा जाहाथे फैयो आफा आफा इसोर अभाब अभिजोगनिफ्राय एना एनिनिफ्राय आफा दुखु दाहानिफ्राय समयसानिफ्राय जोंनि आफा इसोर सुबुंफोरा जाति माहारिफोरा उदांस्रि जायो आफा आफा आं दिनै आरज खालामदों आफा नोंनि ब्लेसिंआ आफा जोंनि मानसिफोरनि सायाव जोंनि बोथोरारिफोरनि सायाव आफा दिनै जायफ्रा नोंखौ सिनायाखै आफा बिसोरनि सायावबो नोंनि आशीर्वादा फैनो आफा इसोर नोंखौ सिनायनो मोननाय जायो आफा दिनै आरज खालामदों आफा साफ्रोमनिबो थाखाय आफा साफ्रोमबो जातिनि थाखाय आफा मोनफ्रोमबो हारिनि थाखाय आफा दिनै जों आरज खालामदों आफा हर एक जाति के लिए हर एक व्यक्ति के लिए हर एक जन के लिए प्रार्थना करता हूँ लॉर्ड मेरी फादर बोडोलैंड में जितने भी है प्रभु तू आशीष कर और ब्लेस कर हर एक दुर्भाग्य से मुसीबत से प्रभु प्राकृतिक दुर्घटना से तू बचा के रखना पिता पिता बोडोलैंड का हर एक जन को तेरे हाथों में सौंपते हुए नाज़रेत यीशु का नाम में मांगता हूँ आमीन सभी लोग बोले आमीन।